हौवासाफोरनि दान्दाया हराव मानो थिया जायो एबा राखाङो? फिननाय: हराव मानसिनि खर' मेलेमा थान्दा जाना थायो, बेनिखायनो। हिनजावफोरखौ बेसेबां सम आथोन खालामोब्ला बिसोरखौ गोजोननाय मोनो? फिननाय: 30 निफ्राय 40 मिनिटसिम खामोब्ला। सेक्स खालामनाय समाव सोर सासेया बांसिन मोजां मोनो? फिननाय: हिनजावसा आरो हौवासा सानैखौबो मोजां मोनो। बबे बैसोनि सिख्लाफोरा हरसेहालागै आथोन खालामजाना मोजां मोनो? फिननाय: 18 निफ्राय 20 बोसोरनि सिख्लाफोरा। हाबा जायै सिख्लाफोरखौ किस खालामनो थाखाय साबसिन जायगाया बबेयो? फिननाय: हिनजावसाफोरनि आथोनाव। हिनजावसाफोरा थाबैनो माबोरै मा खालामब्ला गरम जायो? फिननाय: जानजि आरो आथोनाव किस खालामोब्ला। मा मुवा जायोब्ला हौवाफोरनि दैया थाबनो गवा? फिननाय: जानायाव प्रटिन आरो जिंक गोनांथि हिसाबै जायोब्ला।